No, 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 no. बानायगोन र' बानायगोन आं खिनो ओंखारदों खिग्रोनोबो होला नामा नों आंखौ र' खिनायखौ नायनो नामा नोङो र' आं खिनो आग्ला बे बाल्थिं लानायखौ नुवाखै नों खिनो ओंखारदों र' खिग्रोनि आग्ला बानायगोन आङो टेनसन दाला र' खिनो ओंखारदोंलै फाग्ला खिनो ओंखारदों आङो जारला सागोन र'ब्रा बानायगोन टेनसन दाला सरखार देखायखाना मोनथ'वाखै नायलाय खिग्रायाबो सोरबा नुफिनलायगोन जाबाय बेबायदि जायोलै र' आं ब्रास खालामगोन नै बानायगोन टेनसन दाला बानायगोनलै फंबाय बानायगोन बेलेग इउटिउबारा खिथायाबाबो आं खिथागोन ना नोंनो मा हेल्प नांगौ सब होजोबगोन आङो र' आं ब्रास खालामगोन नै दासो सिखारदों आङो Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय थाबाय। थ' नोंथांमोन दिनैनि भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्पोर्टेन्ट जागोन आरो इन्टारेस्टिंबो जागोन। नोंथांमोना भिडिअखौ जाहाथे स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना गेजेर ससेयाव स्किप खालामनानै जुदि भिडिअखौ दोनोबा नोंथांमोना बुजिनाय नङा। थ' बिदिब्ला नोंथांमोनजों दिनै YouTubeनि फारसे सावरायगोन। जोंहा फंबाय बड'हान्टार YouTube चेनेला 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामबाय। बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय मेनि कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय। थ' फंबाय आंनि भिडिअखौ नायनानै आंनि कमेन्ट सेक्सनाव हाबनानै कमेन्ट खालामनानै सोंहरदों आदा नोंनि चेनेला मनिटाइज जाबाय बेखौ बोरै खालामा बेखौ बिदि होननानै सोंहरदों बियो दा फंबायनि थाखाय आङो भिडिअ बानायनो गोनां जाबाय नोंथां थ' बिदिब्ला नोंथांमोन फंबाया आंनियाव मा कमेन्ट खालामहरदों नोंसिनो स्क्रिनाव देखायग्रोनि आङो नायनानै लाग्रोदो जोंहा फंबाय बड'हान्टार इउटुब चेनेला आंखौ कमेन्ट खालामना बुंहरदों नाइस आदा मोनसे खोथालै नोंना वाच टाइमा जाबायलै नाथाय मनिटाइजखौ मारै खालामो आदा रिप्ले खालामलै प्लिज होनना बुंहरदों आरोना आरो मोनसे कमेन्ट खालामबावदों बियो आदाना मनिटाइज जाबाय आदा आंनाबो वाच टाइमा जासिगोन मोननैसो भिडिअ होबानो नाथाय बोरै खालामगोन आदा रिप्ले खालाम थ' नोंथांमोन फंबाया जिथुनाखि आंनाव कमेन्ट खालामनानै सोंहरदों बेबायदिनो आंबो इउटुब चेनेल खुलिजेनब्ला बेलेगनियाव सोंहरदोंमोन खिन्थु जोंनि बर' इउटुबारफोरा खोन्थाहरनो नागिरा बांसिनानो खोन्थाहरानो 100आव 99%आनो खिथाहरा जोंनि बर' इउटुबारफोरा मा सानो मिथिबायना आंनिफ्राय बांसिन रोंगोनदां बियो आंनिफ्राय बांसिन साबस्क्राइबार मोननानै बांसिन भिउस मोनगोन बियो आंनिफ्राय बांसिन फैसा खामायगोन नै बेबायदि सानलायनाय दङ बिनि थाखाय माने आंनो खिथाहराखैमोन थेवबो आङो खिथाहराखैबाबो जेबो सानाखैमोन आं माने इउटुबाव नायै आङो खस्थ' खालामनानै मनिटाइजखौ हारसिंनो खालामनानै लाबाय आरोना रावनिफ्रायबो आं हेल्प मोनाखै थेवबो माने आं नोंथांमोना बुंबाय जिथिया आं हेल्प होनो सानो थ' नोंथांमोनजों दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला जों दिनै मनिटाइजनि फारसेल' रायलायगोन जोङो मोनसे गोदान इउटुब चेनेल खुलियोब्ला फार्स्ट अफ अल नोङो 1K साबस्क्राइबार बेखौ कमप्लिट खालामथारनांगोन बियो इउटुबनि रुल्स बायदियै आरो 4000 वाच टाइम माने 4000 वाच टाइम घन्टाखौ नोङो कमप्लिट खालामनांगोन बिनि उनावसो नोङो क्रमआव थांनानै एप्लाइ खालामनो हायो YT स्टुडिअ'आव थांनानै एप्लाइ खालामनो हाया नोंथांमोना दायो खुगाजों बुंबा बुजिनाय नङा आङो स्क्रिनजों रेकर्ड खालामनानै नोंथांमोननो बुजायना होनि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोन जोङो फार्स्टआवनो गुगल क्रमखौ अपेन खालामनानै लाग्रोनि बेखौ अपेन खालामनानै लाखांनायनि उनाव जोङो सबसे टपआव youtube.com लिरबानो जाबाय youtube.com बिनि उनाव सार्च खालामदो नोङो सार्च खालामबायना सार्च खालामनायनि उनाव नोङो नोंनि प्रफाइलाव थुबानो जाबाय राइट साइडआव दङ बियो सबसे टपआव नोंनि प्रफाइलाव थुदो नोंनि प्रफाइलाव थुनानै नोङो इउर चेनेल होननाय थागोन बे इउर चेनेलाव थुबानो जाबाय इउर चेनेल थुखांनायनि उनाव नोङो चेनेलखौ कास्टमाइज चेनेल खालाम कास्टमाइज चेनेलाव थुनानै हो कास्टमाइज चेनेल थुखांनायनि उनाव नोङो जिथुनाखि बेयाव सोरबाफोर नोंनि भिडिअखौ कपि खालामदोंबा नैबे सिआव बेखौ जुम खालामनानै होनि आङो नैबे सिआव बेयाव लिरनाय थाखागोन सोरबा कपि खालामदों नामा नों बेखौ कपिराइट स्ट्राइकबो कपिराइट क्लेमबो कपिराइट लाइसेन्सबो होनो हागोन नोङो ओमफ्राय नैबे एस माने जोंहा सिम्बल बे डलारनि सिम्बल आरोना जिथुनाखि मानि आर्निं खालामनाय नैबे एसआव थुनांगोन नोंसोरो नैबे एसआव थुनानै होयोब्ला नोंसिनियाव नैबे गाहायाव दा आंनिया बे मनिटाइज जाखानाय नालाय मनिटाइज एडसेन्स एकाउन्ट एक्टिभ होननानै बुंदों आरोना
नोंसिनियाव बेयाव मा फैगोन बाइकनि माने मिटार बक्स हाखावनाय बायदि बेयाव साबस्क्राइबारा बेयाव माने नोङो 1K लिरनाय थागोन बेयाव नोङो कमप्लिट जायोबासो माने बाइकनि साखा बे बाइकआव जेरै सायोना बिदि RPM जोंनाय बायदि जोंगोन आरोना ओमफ्राय नैबे राइट साइडआव बियो नोङो 4000 वाट्स टाइम खालामनांगोन बे 4000 वाट्स टाइम खालामबासो नोङो एप्लाइ नाउ अपसन फैगोन आरोना एप्लाइ नाउआव नोङो एप्लाइ खालामनो हागोन दिनै बिसिमखौल' खोन्थानोसै आङो नोंथांमोना आरो बिसिमखौ नोङो खालामनानै लाग्रोदो वाट्स टाइमखौ नोङो बुथुमनानै लाग्रोदो बिनि उनाव नोंथाङा माबा मोनसे प्रब्लेम जायोबा आंनियाव सोंहरबानो जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय